लाइथांजाक मिया क्राक शाली सानजा जराव तिप्रसा हामकरे मंत्री विकास देबबर्मानी मानजाक मुंबाई मानदाई पातनी आमचय नुखुंग थाम चिचारनी खरक सारा बाची थाम बोतार तिप्रा मथा सीपीआईएम याकरै बीजेपी नि बाना रम फाइलेमानी तै बरकनो बीजेपी बदलनी बाना याफ्रे लामसगै नाहामानी तिप्रसा हामकरे मंत्री विकास देबबर्मा लाइथांजाक मिया क्राक शाली सानजा जरानी मानदाई पातनी आमचय बीजेपी नि जॉइनिंग पान्दनो ताताल शाखा कक्तुमा थुरमानी बिस्कांगो तिप्रा मथा बदल 3 सेप्टेम्बर तालनि 3 सालमरि स्रांसल कक्तुमा थुरमानी बिस्कांगो अकक शाखा पातनी आमचैनि चेयरमैन भूपेन्द्र देबबर्मा हदा हामक्राय सामुं तांनाय समरेन्द्र देबबर्मा ते TWF YTF नि आदंग्रक बरक शाखा मिया लाइथांजाक मानदाइनि पातनी आमचय तिप्रासा हामक्राय मंत्री विकास देबबर्मानि मानजाक मुंबाई जे जॉइनिंग पान्दा खलाइजाखा आबो ताताल आरो जे साजाकमानि तिप्रा मथा बदल याकरै बीजेपीआव हाबका हनै आबो ताताल आबो तिप्रा मथा बदलनि अंगैया कोबनी बदल लक्से हाबका शाखा पातनी तिप्रा मथा बदलनि आदंग्रक बरक शाखा गोजाम चेयरमैन रूपकुमार देबबर्मा बीजेपी नि आ जॉइनिंग पान्दाव कक नारकफ्रु ब सामानि तंगु तिप्रा मथा बीजेपी एलायंस हिनफानो करै रकनो नाया बिग्रा खांग्रा तंगनै रकनो नायकिनि खलाइजागिया सामानि कक जाजागलिया पातनी तिप्रा मथा बदल অঞ্চলनि पातनी खुरुमबो অঞ্চলनि प्रेसिडेंट सेक्रेटारि যত TWF YTF नि যত लिडार संना हामबायरिवै आं किसी साना बिसि ले कगलो गया सानाय कक गमसे मिया 2 तारिख 9 मार्च 2025 मंगलबार नि सालमारिव किसु बीजेपी रगनिया बिबृति सभा खाइमानि ओ जागाव बरक 34 फैमिली हिनै उसुकुता बनि साकाबो सति गांबासो सैमिया थियाबा आबो सति गया आबो फेक बाय हिमालयसिनि पातनी बिसिओ मानखासों 5-6 परिवार आर आयं खुरुमपुई निदिगेवो आयं बमा हान्यो के टोटल हांगाय 11 परिवार होते 12 परिवार मानो आबो बसिनि तिप्रा मथानिया सिनि तिप्रा मथानि ताबो खरकसा बानथानिया आबो बरक बो तिप्रा मथानि लेहनि साया अनानो पार्टीनि CPM कांग्रेस नि हिसिनि सालांगो ठीक आबो तबे जता 34 परिवारनि सामाने काबो सति गयाबो फेक आबो सुदु चिनि बिसिनि बा चिनि अञ्चलनि सिमिया अनानो जागानिबो तुबि जाखायके सैमिया आ बरक बासानाय आरो जे बरक बुं सावै बासामानिबो बरक आसुक उनिया जों आबो मिक्सा तथ्यनाखा माने ओ एलाकानि बरक या आरो एलाकानि बरक या हातारनि बरक बायाखौबाय नों मान खाना गय फियाले चिनि ओ एलाकानि गांकाय 11 परिवार सुकुङानो आर आबो चिनि पार्टी तिप्रा मथानिया आबो CPM एतु कांग्रेसनि नंखा आर ताइ कैसा आजबो जों स्टेटमेन्ट नुखा चिनि पातनी बिसिनि एक्स चेयरमैन बबो खरकसा आरो बिबृति खायया बुंतामो ताखु ग्रुप कुमार देबबर्मा बो आइडिसिनि एक्स चेयरमैन तंमाने भाइके एक्स चेयरमैन खांगाय बो आरो स्टेटमेंट दिमान हिंगाय गोबां बिग्रा रकनो साया सुगिया बर रकनो नाया तिप्रा मथा रक से कारणे जों तिप्रा मथा बाय बीजेपी एलायंस पार्टनर हिंपानो जों बीजेपी ओ तिप्रा मथा याकरै फाइमानि फाइनानि नाखा बिग्रा खांग्रा रकनो नायानि कारणे हिनै बो आरो स्टेटमेंट दिमाने आंगाबो खूब साजागलिया खूब तीव्र निंदा खायो भाइके हिमला बो निजे आबो चेयरमैन तंमानि आ जराव गोबां साया सुगिया बर जों सुबाखा सुबमान सतेबो बो बिसिं गोबां सिनो पातनी खुरुमबो आमसानि बर रकनो निनि आधार कार्ड आर पैन कार्ड निनि सिटीजनशिप ST PRTC आमाय रगरेना हनै PM कुसुम PM किसान खारिनानि हनै गोबां बरं थाने रां आदाय फै साखा आ सुदो आबो सिमिया बिसुजन चिनि थानाय 2023-24 नि राबार प्लान्टेशन नि बेनिफिशियरी रंग गोबां बरनो कालेक्शन खाय साखा आम हायरक बनो पाब्लिक रक सोंना रिपोर्ट दिमाने परेसिनि पार्टी तिप्रा मथानि अनसल उइजों आबोनो रिएक्शन मानाखा नाहारै बनो चिनि अरन पार्टी न होते बहिष्कार खलाय रेखा आबोनो परे बो अन्न पदक्षेप नाहारै चिनि तबो भारतीय जनता पार्टी नि जागाव मानदाय थांनाय बो बिबृति खायया खायमाने परे बो मिया बते हाय हाय खायतिरो ओके आं कयनाय चिनि मानदाय मंडलनि प्रेसिडेंट जेहेतु जों चिनि
तिप्रामथा बीजेपी IPF तिखलाय जों जेहेतु एलायन्स पार्टनार सरकार तंगबा आम हाय करप्शन बर रकम जों नरै रिमानि जागाव बसाया नै जों बनो नरै रिखा आर आ जागाव बताबो आं मंडलनि चिनि बीजेपी मंडलनि प्रेसिडेंट आं कयनाय आम हाय बर हेकार जदि तंहांखाय जों तो मानजाखानो एमन हेकार आर बरना आं कयनाय नरक जाते आम हाय बर बाय हेकता खायजाकतुं आम हाय बर बाय ता थकायजाकतुं बयनि कुनो निर्दिष्ट करे अनिर्दिष्ट ब आर बर माननाय साबन थकाय मानाय बिनि सब समय आबनो बखर खेलो गयतो बनि बगानि आं कयनाय चिनि माननीय मंडल प्रेसिडेंट बीजेपी नि मंडल प्रेसिडेंट मानदायनि बरकबो आ जागाव ताकालायथुं जों मानजाखा जेहेतु जों माया नांगौ बाहाय माले चिनि बीजेपी IPF तिब्रामा थातैसे जों सरकार सरिफ सरकार गय तंलायखाय जों तिब्रामा था ओ जागाव अनसे चालुगै तंगाय आं जे मानजाक माने हाय से जरावा आं बबानि भाइस चेयरमैन तंमाने के बस चेयरमैन तंमाने आम हाय गई हेकार अंगै गोबां बरम थकायै जाखा সেই थकाय रक अनानो जागाव थाङै आम हाय ngै मानो खरकजानि रक बुसु रांमारि रक नाहारि चाखाना रांमारि आबो सानानि थाखाय तो केवल पेन कार्ड नानानि रिनानि हांखाय 500 मेरिट सार्टिफिकेट खायनि हांखाय 1000 आम हाय रक नाखा आर गोबां बरक ताबो मान्या अंगै आबो अभिजुग बो खालि दं ओमफ्राय नेने ताबो राबार प्लान्टेशन जागाव गोबां कासे राबार प्लान्टेशन मानानि हांखाय आजा हाजार कासे रक तो बेनिफिशियरि आम हाय रक हासाका काबरमा हमजे ग्यांगै जों पाब्लिक रिपोर्ट नि कारणे जों पार्टी सिद्धांत खाय बनो चिनि चेयरमैन हयतो बनो बहिष्कार खालायै ताबो ब बीजेपी ओ जयन खायदो आबनो चिनि मंडल प्रेसिडेंट माननीय मंडल प्रेसिडेंट साव जों थकक जखाना बरका थकक जखनै आं मा कयफोर गे ताबो जों मियानि बिबेतिनि न सानान थांका हांखाय ब जेहेतु पार्टी तो गणतंत्र डेमोक्रेसी बा जाने हामजामुं जानो खायने आरो बरक साका गोबां केबेंना नायखा मा खायनो नायखा नि साका किन्तु आ जागा केबेंनाय करै बरक मोनसेनो आयोजन खालाय दङ जों हामजागो जेहेतु सरिफ सरकार बा खायलायदों थाने मनाव जाय गणतंत्र डेमोक्रेसी बा जतन जान पार्टी खिनाय तै कैसा चिनो आमचनि बा खानाय दंनाय जो तलकरमा गयनानि मुसुङो जों चिनि बरक फियकजाकमानि बगै बुबाग्रा एमन खाय मुक्ति सकरै चिनि हाना फियकमा बगै चिनि दफाना फियकमा बगै जे थाङै दंमानि आ जागाव जों बुजिलाया नंलाय दंहा ओंखाय जोंनाव खुलुगनाय चिनि दफानो खुलुगै जों कमरै थानाय बाहि माले ताबो बाङालि बाहिनी हिनै जेता अहरै दंमानि चिनि बरक नों आ बाङालि बाहिनी बाय नों बीजेपी फां खायदिं CPM फां खायदि जदि आ जागाव नों आं बीजेपी से खायो नै नों तिप्रासा आरो बाथाय दंखाय चिनि बिश्वजित देबरमा रमै बुइ बुथाजामा हाय साल गथां बुथाजामा हाय चिनि बरक महाय नंलाय आ जरा गासिबो जों बाङालि बाहिनी हिनै इको किसुदिन सिगां खालाममानि आबो रकना जों हारिनो चिनि तिप्रामथा खुब सतर्क सचेतन चिनि बरक रकना फियकमानि बगै जों अक्यबदङै थामसाङै बाथाना नांनाय